बे बेलायाव 12 लाख रां लानायनि जि बाथ्रा बेखौ आङो फंसे रावैनो नंखाय होनो आरो जायफ्रा बे बाथ्राखौ दिहुनदों आङो सोंखारियो। मानोना दिनै सालाकाथि NTPC खौ लानानै दिनै रायजोफ्रा गोबां मोनसे मिजिं खालामदों। थांनाय 15 बोसोराव बै सालाकाथि NTPC नि सोरगिदिं थानाय रायजो राजाफ्रा बिथांमोनहा सोरबाया हा थांजादों, सिगाङाव BTPS मोन, हा थांजादों, हा थांजानायफोरनि थाखाय बिथांमोननो साख्रि बाख्रि होनांगौमोन, खामानि होनांगौमोन। थांनाय 15 बोसोर बेखौ होबोनाय जायाखिसै। दिनै सरकारा सोलायफैबाय, UPPL नि सरकार फैबाय, प्रमद बर' दैदेननो BTR सरकार जाबाय। सरकार जानायनि उनाव आंबो दिनै MLA महरै बै ओनसोलाव थानाय बे रायजो राजाफोरनि जायफ्रा थांनाय 15 बोसोराव खुनु मोनसे सुजुग सुबिदा मोनबोआखै, हा थांजानायनि मुङाव बिथांमोनहा खामानि मोनाखै, दिनैहाय बायदिसिना पलिउसन जायो, बे पलिउसनजों बिथांमोना दिनै जरुवाल जानांदों, बिथांमोना मोनसे अनसुंथाइ मोनाखै बा बिदिनो खामानि मावनो सुबिदा मोनाखै। बिथांमोननि थाखायनो दिनैहाय बेयाव मोनसे सालाकाथि वेलफेयार कमिटि होननानै मोनसे कमिटि दानाय जादों। दा बेयाव आङो लकेल MLA हिसाबै आं बेयाव आफादगिरि। दा जोंनि नाजानाया बेनो जे जोंनि लकेल मानसिफ्रा खामानि मोननांगौ, जोंनि हा थांजानायफ्रा खामानि मोननांगौ, जोंनि बेखार लाइमोनफ्रा बेयाव खामानि हाबनो हानांगौ। जों खोनादों जे गोबां रां लानानै बेयाव नोङो लेबार सोनाय जायो मालाबा। दा जोंनि लेबारफ्रा सारा सास्ति खालामजायो, मोननांगौ रांखौ मोना, रबिबारनि नोङो माने हाजिरा मोना, बायदिसिना जेंनाफोर दङ। दा दिनै बे जेंनाफोरखौ जों लासै लासै गैया खालामना जादों आरो फ्राय जोब्बायानो होनजासै। दा बेबायदि खुनु थासारि फैनाय नंलिया। आरो लोगोसेयैनो दिनै आङो मोनसे जिनिसखौबो नोजोर होदों बे जोंनि कमिटिया जे CSR फान्ड, जाय CSR फान्डखौ जों नायबाय थांनाय 15 बोसोराव लकेलनि जौगानायनि थाखाय खुनु खामानि मावनाय जायाखै। जाय CSR फान्डजों सालाकाथिनि साराउन्डिं थानाय स्कुल, कलेज, लामा सामा, लोंग्रा दै, हस्पिटाल बेखौ बानायनाय जायो, खिन्थु बेखौ बानायनाय जायाखै। दिनै बे CSR फान्डखौ जोङो बेयाव खाथायनो नाजादों। आरो बेबायदियैनो बिपिन दैमारि होननाय मोनसे रड, जेरावनाखि 11 कौटिनि एसे बारा, बेयाव CSR फान्डनिफ्राय हमनाय जाबाय आरो बे लामाखौ बानायनांगौ। दा बेखौनो लानानै टेन्डारिंनि डेटमोन दाखालि। टेन्डारिंनि डेटआव माबा मोनसे सोरनिबा माबा मोनसे गोरोन्थि बुजिनाय, गोरोन्थि थुनायनि गेजेराव राजनितिक माखासे षड़यन्त्र निस्सय बेयाव दङ। बिनि थाखाय दिनैहाय बिथांमोना मोनसे एलिगेसन लाबोबाय जे दिनै फैसा लादों, मानगोनां BTR नि चिफ बेखौबो माने 10% लायो, आंखौबो बुंबाय। दा बेयाव आङो फंसे रावजों सोंखारिदों, जोङो थाखा लानायनि बाथ्रा नङा। दिनै BTR नि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दाखालि फोरोंगिरिफोर गोबां बुरजा साख्रियाव थिसनबाय। बेबायदिनो नोङो आरोबाव थालांनाय माखासे कम्पेन्सेनेट ग्राउन्डआवबो साख्रियाव थिसनबाय, फोरोंगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन साख्रि होबाय। बेयाव बै केन्डिडेटफोरनाव थांनानै साफा साफायै सोंनो हायो जे सोरबा सासे बेक्तिया थाइसे थाखा होनानै साख्रि लानांदों नामा? अब्ला नुगोन रावबो थाइसे थाखा फैसा गरसे होनाङाखै। होमबा पारसेन्ट जानायनि बाथ्रा बहानिफ्राय फैखो? पारसेन्ट जानायनि बाथ्रा बहा फैखो? दा आंखौबो सों जे बेयाव सोरखौबा बिदि रां लानानै माबा खालामनाय जादों नामा? जेबो मोननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जायफोर बिथांमोना गोरोन्थियैनो जा सुद्धयैनो जा माबा मोनसे बुंफ्लांदोंबा बिथांमोना निमाहा बिनाया मोजां आरो बिथांमोना सरकारखौ नोङो सापर्ट खालामनाया मोजां। आं बेखौ खावलायो। BTR सरकार जानायनिफ्रायनो थोंजोङै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप बा बेक्ति रांखान्थि जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों आरो बेबायदिनो टिनबो होनाय जाबाय गोरिब न'खरनो। आरो दिनैहाय जोङो सिलाइ मेचिन राननाय जादों काजलगाव समस्तिनि सिङाव जायफ्रा सिलाइ मेचिनखौ लानानै रांखान्थि भाबै जौगाहोनो हागोन। थ' 80 जन बेक्ति बा ग्रुपनो दिनै होनाय जाबाय आरो बिथांमोना बे सिलाइ मेचिनखौ हयथ' सोरबा एमब्रयडारि सुनायाव बाहायगोन, जि सुनायाव बाहायगोन, दखान होनायाव बाहायगोन, बेबायदि बाहायनो थाखाय होनाय जादों। आरो आं खोब मोजां मोनदों BTR सरकारा बेबायदिनो रांखान्थि जौगानायनि थाखाय ग्रुप एबा बेक्तिनो बायदिसिना बेबायदि मोनसे आसनिफोरखौ होनायनि थाखाय दिनै आखायाव लाबाय। आरो फैगौ समफ्राव गोबां माखासे आसनि लानाय जादों फार्मिं सेक्टराव। दिनै पिग मिशन घोषणा होनाय जाबाय। अमा फिनायनि गेजेरजों रांखान्थि जौगानाय, दाउ फिनायनि गेजेरजों रांखान्थि जौगानाय, ना फिनायनि गेजेरजों रांखान्थि जौगानाय, जायफोरखौ माने सहसै जोंनि आइ आफाफ्रा मावनो हायो, बिखेखै जोंनि आइजोफ्रा जाहाथे मावनो हायो। आरो जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोर जायफोरखौ जों साख्रि होजोबनो हानाय नङा, बिथांमोनखौ गावनो गाव खामानि मावनानै थांनानै थानो हानायनि जि लामा,
बेनि थाखाय बिटिआर सरकारा सानगासिनो दङ गोबां लाइनाव ट्रेनिं होनाय जागोन आरो गोबां लाइनाव बिथांमोनखौ फार्मिं सेक्टराव खामानि मावनो थाखाय माखासे लामा दिन्थिनाय जादों आरो बेखौ जों मावफुंगोन।